उदालगुरि जिल्लानि सा-सानजा खना माजबाट ओनसोला आथिखालाव हादरनि गेजेरावनो आयेन बेरेखा गान्जा फालांगिनि मिथिजानाय जायगा जाबाय। अरुणाचल हाजोनिफ्राय सानफ्रोमबो लाख लाख रांनि गोसोम फालांगि गान्जानि रोगानाय खामानिफोरा सोलिबाय थायो। मैया फुंबिलि समाव माजबाट पुलिसा संदाननायनि गेजेरजों 78 किल'ग्राम गान्जा हमनो मोननायजों लोगोसे सासे गान्जा फालांगिखौ हमनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंबिलियाव माजबाट थानानि असि सन्जय कुमार दुबे, लालपानी पुलिस थानानि आइसि प्रणब बरुवा आरो भैरबकुन्द 23 नं एसएसबि दोलोनि खौसे संदाननायनि गेजेरजों आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि सिकारिडाङा ओनसोलनि कियाजुलिनि गुदु हाग्रा गेजेरजों हाजोनिफ्राय गान्जा रोगानाय समाव माजबाट पुलिस थानानि सिङाव थानाय 5 नं रौता गावनि 30 बोसोर बैसोनि समा तान्तिखौ 78 किल'ग्राम गान्जानि थफ्लाजों लोगोसे जायगायावनो हमनो हायो आरो माजबाट थानासिम लाबोनाय जायो। माजबाट थानाया मैया सानजौफु 12 रिंगायाव हमजानाय समा तान्तिखौ आदालताव हाजिर खालामना आयेन बेरेखा गान्जा फालांगिनि दायाव जोबथेसालियाव दैथायहरो। ঘৰ ক'ত? 5 নম্বৰ ৰৌতা। 5 নম্বৰ ৰৌতা। কিমান দিনৰ পৰা বিজনেছটো কৰি আছা? ফাঁচে গৈছিল। কিলোত কিমান কৰি পোৱা? 200। বস্তাত কিমান পোৱা? 4000। 4000। কেই বস্তা আনিছিলা? 3 বস্তা। 3 বস্তা। ক'ৰ পৰা আনি আছিলা? বহা। হা? বহা। বহা কোন জাগা? অৰুণাচল। অৰুণাচল। কিমান দিন লাগিছে তোমাৰ 3 বস্তা আনোতে অৰুণাচলৰ পৰা? 4 দিন। 4 দিন। তোমার দেউতার নাম? গানে তাঁতি। नैरोजा 24-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।